borong mairum kotori mai tangisa saijama jate dakti no okpungnani tai bohogo gobang jora tongnani dakti okuyatui tamokhe maino ajinani kosto no bo saiman ঠিক আবাহাইনো রি কতরতামনি পাই সাইয়ামান রি জাতে ডাক্তি কিসি গেতৈ তাই আরিনো তাসে তরিফানা সুমই মানানি তামুখে কতাল রি পানিনি ফান বিনি থানি কरै অবাহাইকিনো গোबाङा मानै वाइरे वाइवान सुगै लेखावै मा पायो मुसुंफोरा बाजनि दामनि मानै पाइमाया दामनि रि पाइमाया दामनि मानै पाइसाइमाया हाइकिनो बाजारे मैखितों जे कम दामनि नो सायै मा पायो यागनि रांनो लेखावै न'आव किफिला नांगौ न'आव किफिलै जेफ्रो बिनि साजक सं खाफ्रोमै फै बाजारनि बेगो ब्रकनि थगजा मानैनो नायतुगो आफुरु मायांगै ब्रक बखरक तला खायै द्रक गानानि हाकजालै थाङो आफुरु आबुफा हायाके बुमा ब्रक सिमनो साइमान बियाल तामो बियाल बोसारावनि मोखांनि मुनि मुङो सेगैनाव हायफोनो बाक्सा सराय बियाल बे जबा खायनानि सोरङै थाङो आमा बाबुनि मोखाङो मुनि मुं तुबैरु अकगनो सावै अबनो जाओ अबनो गाहाम होनै जे लामा वासेपनो हिमिया आ लामानि बुसुनि टेक्ट केबो साइमाया बियाल तामो ब्रक सिमनो साइमान जेनि गोबांमा इमां तंमानि बिसिङो फानो मुख थाङो तुइमाया बियाल बरकनो ब्लाइनो टेक्टरु फिया संसारनि कुबुनो साइमान रु अ बियाल तामो ब्रक सिमनो साइमान जे साना मुसुङा मानैनो मा जाया जुमना मुसुङा मानैनो मा सुमिया बियाल सोंनो अबहानो सोरमुरु आ सोरमु कुनु बिजाबो फानो करै आबनो सोरमुनो सोरंगै बियाल बे जबा मा खायथाय जबा खायथांके पाइथाको साक्सेस मानाय गोबाङा बरङा बियाल तंमानि बियाल बे जबा खायथांगै ताबुं मुंगोना रांगोना मै तंबायो हनगे सालचा नों बोङै मानाय खोनायनादि बर कतर रंनि टेस्टिमोनि न बर गोबां कुंनो बियाल नुखुनि बरक मांनो आबनो सों बियाल बे जबा खाय मा थानाय हायके लांमाव सालदा सों सासांनाय बखाता बायदि आं बियाल नुखुनि बरक नै बियाल साबुनि एंगियात जतनिनो अंगु बुनि काहाम नुगै बखाता थैदि नों बियाल बे जबा खाय थानानि सिमी पुला सिरंदि लांमानि लामा हिमै थानानि ब्लाइनो कुतु हायफोनो ताम खायनायबा गोथां तंसा तो सायतुगै मान बुले हायदा आबनो फायदि गोथां तंसा सोङै थांलायनो ताइ सायतुगलायनो बियाल यागनि यगनानि लांमा बाय गदाल जा यूट्यूब चैनल ने आं सेमो नुखुङो बियालङै तंफुरु मा बाबुनो बखाव टेक्ट तारदि जे मानसा मा बाबुनि कंनो खनावै जे तंगा बायो खाखौ समै तंदि मा बाबु ब मुसुं जागु बुइ हायकेनो काहामके तंनानि हायपनो मुसुं फानो याकसु ग्याबा ताम खायनायबा आबनो बियाल बाय जबा खायनानि सोरंदि खाखायु नरक अ भिडियोनि बिसिंतै किसाले सोरंमु मानखना हनै तुमुनो किसा जकफाना सोरंमु मानै तंखे प्लीज ओ भिडियोनो लाइक ते शेयर खायै ओ चैनल सब्सक्राइब खायना ताकोदि ताइ कासेको नरक आंमै कन्टेक्ट नामु सुंखे इंस्टाग्राम थि कन्टेक्ट आंमै मान इंस्टाग्राम नि लिंक भिडियोनि डिस्क्रिप्शन जा हामबाय।